नैबेनो जोंनि दिल्ली बैसागु खुंफुं आफादनि फरायसालियाव लाबोजानाय जोंनि नयन बरगयारि लोगोसे दङ जोंहा करबि कसारि बिथांमोननि मिलौदो गारांजों रोजाबनाय नोंथांमोना खोनानो मोनगोन। माथो सालबारनि सिख्लाफ्रा सोरबा सोरबा सिखर जाग्रा जाबाय नांगौ जामारोसो नामा? गोदो जेरि दंमोन दाबो दङ बेखौ Tago kuman mal kawalan deh, hat kabiasa sih bisa. Gila, gini. गोदो जेरि दंमोन दाबो दङ बेखौ गिबियावनो आङो बैसागु बोथोरनि अननाय सिबिनाय जासिहरबाय बयनोबो सालबारि गामिनि आइ आफा बिदा फंबाय बयनोबो जोबोद गोजोननाय मोन्दों नोंथांमोननि गेजेराव फैनानै। आङो एसे जंखायदब रायज्लायनाय जायो, आंखौ गाज्रि मोननो नाङा दे। गाज्रि मोनगोन नामा सोरबाफोर? मोनाखैना? बयबो खोन्था मोनाखै? मोनाखैना? बैसागुआ दिनै फैयै जोंना 15थि ना 16थि दिनाव फैखो जायखिया सफैबायानो दा थाबावगौ मोनबाय बैसागु बोथोरखौ। नाथाय मा खालामनो, जोङो गोसो जाबाबो मोनबाय थाया, बोथोर आरो समा जोंखौ रावखौबो नेबाय थाया। दा लासै नोंथांमोननि अननायजों आङो रोजाबलांनोसै, बयबो आंजों हेफाजाब होनांगोन। अके सालबारि ओरैलाय अके आङो लासै सेंग्राफोरनि थाखाय रोजाबलांगोन, सिख्लाफोरनि थाखाय रोजाबलांगोन आरो बोराय बुरै बयनिबो थाखाय रोजाबलांगोन। आरो जोंना फैला बिथाङा मोजां फर्मुला बाहायलांगौ, मोजां फर्मुलाजों मेथाइ रोजाबलांबाय, मोजां खोथा।
Candela